जिंदाबाद UPPL जिंदाबाद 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 प्रमोद बर' जिंदाबाद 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 मन्टु बर' जिंदाबाद जिंदाबाद आङो गोसो जानानैसो फैदो रावबो आंखौ जबरदस्ति लाबाखै आरो थाखा होनानैबो रावबो बायनानै लाबाखै आङो प्रमद सारनि दैदेननायखौ मोजां मोननानै फैनाय जाहैदों गावनि गोसो जानानै गोबां दङ फैगोन फैनाया BPF आव दंमोन BPF-फोराथ' जोंखौ खबरखौनो लायाखै मावथिफोरा बोरै थादों बोरै दं सारमोना खबर लानांगौमोन आरो बिनि थाखायनो आं इयाव फैगोलाव दिनै जयेन जानो गोनां जादों मुङा प्रनिता रामसियारि आंखौ जेनेबा मिडियायाव फोसावनाय जादोंदि UPPL दोलोआव जबरदस्ति सोदो होननानै बिना गयारि मेम आरो मन्टु सारखौ नाथाय बे बाथ्राया नंखाय आं आंनि गोसो बायदियै UPPL दोलोखौ प्रमद सारनि दैदेननायखौ मोजां नुनानै आंनि गोसो बायदियै फैनाय जादों आरो शर्मिला बसुमतारिया बुंनाय बायदि लेखाबा बे बाथ्राया नंखाय आं बेखौ जबरदस्ति माने आंनि न'आव फैनायाव दखानाव फैनायाव मिटिं खोनासंनो फैनाल' आं लिंनाय जादोंमोन आरोना ओमफ्राय बेयावहाय बियो गावनो नामखौ थिसननाय जादों आं बेखौ जबरदस्ति नामखौ थिसन होआखै गावनो मिथिखादो ओमफ्राय बेवहाय आंखौ जबरदस्ति नामखौ थिसन होदो होननानै बियो जयनिं जाहोदो होनना बुंनाय जादों आरो खिन्थु आं बेखौ मालाबाबो जबरदस्तियै सोनाय जायाखै सोरो गावनो जेनेबा जयेन जानायखौ मिथिखादोलाय नामखौ सोंनायाव गावनो खोन्थाबाय खोन्थानायाव आरो गावनो जेनेबा फालि सोनायाव गावनो लाइनावबो थाहैबाय गावनो सोजादो बेयावथ' आं जबरदस्ति बेखौ आखायाव हमना लाबोनानै सोनो हायाना